खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हाब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। सिसिट'वाया गुवाहाटीआव ट्राइबेल सुबुं हानजा सुरनायनि थाखाय थियारि खालामदों। इउपिपिएलआ एनडिए नागारनाय खौरांखौ प्रमद बर'आ नेवसिगारदों। दीपक शर्माखौ रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होगोन। जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि सायाव बानबुंथि होनो सासेबो सुबुङा फैयाखै। राजेन गहाया एजेपिआव हाबसिगोन। पुलिसआ सिग्रोमना सास्नि वान्टेड दाखाथिफोरखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनद' हारिया एसटि होनांगौनि दाबिजों आसाम नाङै गुबुन गुबुन सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लागासिनो दं। गुबुन फारसे मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै राजा लामायाव ओंखारनो आरो सोमावसारनो थियारि खालामदों क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम सुंदे सिसिट'वा। मख'नो गोनांदि फैगौ 10 नबेम्बर खालि सिसिट'वानि बानजायनायाव गुवाहाटी नोगोरमानि सनापुर मिनि स्टेडियामाव ट्राइबेल मास रैली एबा ट्राइबेल सुबुंफोरनि हानजा सुरनाय हाबाफारि खुंनो थियारि खालामनाय जादों। जानो गोनां बे ट्राइबेल मास रैलीखौ लोब्बा लानानै समबारखालि गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव सिसिट'वानि मोनसे गोनांथार मेल जानानै थाङो। बे मेलाव जानो गोनां ट्राइबेल मास रैलीनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बे रैली एबा सुबुं थुबुरमा दिन्थिफुंनायनि गेजेरजों भारत सोरखार आरो आसाम सोरखारनो थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरनि संबिजिरारि मोनथायफोर आरो बेखौ रोखा खालामनो थाखाय सिसिट'वाया नारसिनगोन आरो दाबि खालामगोन। मख'नो गोनांदि 10 नबेम्बर खालि खुंजानो गोनां बे सुबुं थुबुरमायाव बाहागो लाना आरो मदद खालामनाय सुबुं थुबुरमा दिन्थिफुंनायखौ मोजाङै जाफुंसार खालामनो थाखाय सिसिट'वाया रायजोनि गासिबो ट्राइबेल हारिनि हानजाफोरखौ खावलायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि आसामनि जौगाखांनाय आरो बांसिन सुबुं थानाय मोन द' हारिनो एसटि होनायखौ ट्राइबेल आफादा सिगांनिफ्रायनो गोख्रों हेंथा होबोबाय दं। इउपिपिएलआ एनडिए नागारा। बिटिसि बिसायख'थियाव जेननायनि उनाव इउपिपिएल दोलोआ बिजेपि दैदेननाय नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स सुंद'यै एनडिएखौ नागारनो थांखि लादों होननानै गोसारनाय खौरांखौ थारलायै नेवसिगारदों बिटिसिनि बारग' सिएम आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि इउपिपिएलआ एनडिए नागारसिगोन होननानै खौरां बिजों आरो ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय खौराङा सैथोथि गैया आरो बांसावनाय होननानै प्रमद बर'आ समबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। आं सासे राजा नङा आरो राजा बानायग्रा एबा किं मेकारबो नङा। आंनि थांखिया अरायबो समाजखौ सिबिनाय। आं बेखौ सिगांबो खालामखांबाय, आं दा खालामगासिनो दं आरो आं बेखौ आंनि अराय जिउसिम मावबाय थागोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि पानबारियाव खुंनाय इउपिपिएल दोलोनि मेलाव इउपिपिएल दोलोआ एनडिए नागारनो थांखि दैखांदों नाथाय जेबो थांखि लाथ'नाय जायाखै होननानै बिटिसिनि बारग' इएम आरो मानास सेरफां बिएफनि इउपिपिएलनि एमसिएलए धनन्जय बसुमतारीया खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि बिटिसि बिसायख'थियाव जेननायनि उनाव इउपिपिएल दोलोआ गासै बिटिआर ओनसोलावनो ग्रासरुट लेभेलनि नेटवर्क एबा फोनांजाबनायखौ गोख्रोंसिन खालामनो लादों आरो बेनि जुनै सनिबारखालिनिफ्राय बाइक रेली हाबाफारि बानजायदों। इउपिपिएलखौ फोथांफिननाय बिटिआरखौ फोथांफिननाय मोन्थोरखौ लानानै इउपिपिएलआ बिटिआर नाङै बाइक रेली हाबाफारि खुंगासिनो दं। आसामनि मुंदांखा सिफुं सुगिरि दीपक शर्मानि गोथै सह'खौ दिनै आसामाव लाबोबाय। चेन्नाइनिफ्राय बिरखंजों आसामाव लाबोदों दीपक शर्मानि गोथै सह'खौ। मिथिनो हानाय बायदिब्ला सिफुं सुगिरि दीपक शर्मानि गोथै सह'खौ दिनै मोनाबिलियाव नवग्रह गोथैसालियाव सावनाय जागोन। आबुं रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होगोन दीपक शर्माखौ बेनि सिगां गुवाहाटी नोगोरमानि आम्बेदकारगिरि नोगोरनि न'आव रायजोआरि मान होनाय जागोन। मख'नो गोनांदि दीपक शर्माया 52 बोसोर बैसोआव समबारखालि फुंनि 6:15 रिंगायाव चेन्नाइनि गंसे हस्पिटालाव जोबथा हां लादों। दीपक शर्माया गोबाव समनिफ्रायनो बिखानि गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन आरो बियो चेन्नाइआव फाहामथाय लागासिनो दंमोन। गावनि सिफुंनि देंखोजों मुलुगखौ जै खालामनो हादोंमोन दीपक शर्माया। जुबिन गार्गनि सोमोनांथाव जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिआइडिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। लोगोसे एसआइटिआ साखी लानाय एबा बानबुंथि लानाय हाबाफारियाबो सोलिगासिनो। एसआइटिआ जुबिन गार्गनि खाथि सोमोन्दोनि अनगायैबो गुबुन सुबुंफोरनिफ्राय बानबुंथि लादों। बे खान्थिया दिनैसिमबो सिआइडिनि मावख'आव सोलिगासिनो दं। बेनि अनगायैबो जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि सायाव नायबिजिरनो थाखाय दानानै होजानाय न्यायारि आय'गआ गुवाहाटी सानमारिनि फुड एन्ड रुरेल इन्डास्ट्रिज बिफाननि कम्पाउन्डआव सरासनस्रा राइजोफोरनि बानबुंथि लानाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिया दिनै नैथि सान, नाथाय मख'जाथाव बाथ्राया बेसोदि जुबिन गार्गनि न्याय नागिरनानै रायजो नाङै गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो दं।
अब्लाबो समबारनिफ्राय जागायनाय न्यायारि आय'गनि बानबुंथि लानाय हाबाफारियाव दिनै फुंसिम सासेबो सुबुङा गावनि बानबुंथि होनो नुजाथियाखै। थारैनो बे जाथाया मावख'गिरिफोरनि गेजेराव साननो गोनां जाहोदों। बेनि बागै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि बिजाथाइ होदों आरो जोंनि अनजालु जुबिन गार्गनि दुखुनांथाव जिउ गोमानायखौ नायबिजिरनो थाखाय जौसिन बिजिरसालिनि बिबानाव थानाय बिजिरगिरिनि दैदेननायाव जुडिशियेल कमिसन दानायनि सोरखारनि थिरांथाया सैथो आरो न्यायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। जों बयबो आय'गनि खामानियाव आबुङै हेफाजाब होनांगोन आरो बेनि खामानिफोराव सांग्राङै बाहागो लानांगोन जाहाथे गासैबो सैथोआ सोराङाव फैयो। लोगोसे आबुं आरो गेबेङै बिजिरनानै न्याय होनो हायो होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। मिरुनि बारग' मन्थ्रि आरो बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरि राजेन गहैया नेशनेल पार्टीखौ नागारनानै आसामनि ओनसोलारि राजखान्थि हान्जायाव हाबसिगोन। बावैसो सिगां बिजेपि दोलोखौ नागारनाय बिजेपिनि गागि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि राजेन गहैया लुरेनज्यति गगৈ दैदेननाय आसाम जातीय परिषद सुंद'यै एजेपिआव हाबसिगोन। मख'नो गोनांदि राजेन गहायनि गोदान थंआ एजेपिआव जासिगोन। राजेन गहाया बिजेपिआव हाबसिगोन रोखा जाबाय होननानै मिथिनो हानाय जादों। बे समाव एजेपिआव अफिसियेलि हाबनोल' दंसै। बिजेपिनि गागि दैदेनगिरि राजेन गहाया रायजोआरि बिजेपिनि मावनाय खामानि आरो हाबाफारिफोरखौ गोजोननाय गैयै फोरमायनानै थांनाय 9 अक्ट'बर खालि दोलो नागारदोंमोन। लोगोसे गोजाम बिजेपि आरो गोदान बिजेपि मावथिफोरनि गेजेराव एना एनि आरो गोरोबलायैनि अजद होनानै बिजेपि नागारदों राजेन गहाया। मख'नो गोनांदि राजेन गहाया आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरिल' जायाखैमोन, नरेन्द्र मदिनि गिबि खुंथायनि समाव मिरुनि मन्थ्रिबो जादोंमोन। 1991 मायथाइनिफ्रायनो राजेन गहाया बिजेपिनि सोद्रोमा महरै सांग्राङै बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो लकसभायाव लान्थ्रियै 4थि खेबनि थाखाय एमपि महरै सायख'जादोंमोन। बशिष्ठ पुलिसआ मोनानि समाव गोख्रोङै सिग्रोमना गुवाहाटी नोगोरमानि खानापारा ओनसोलनि कयनाधारानिफ्राय गासै 7 दाखाथिफोरखौ खानो हायो। बिसोर दाखाथिफोरखौ आसामाव मोनसेनिफ्राय बांसिन गाज्रि खामानि मावनायाव सोमोन्दो दं होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ लखिमपुरनि सुरज आली, जाकिर हुसेन, महम्मद आली, नगावनि आबुल कासेम आरो आमिर हुसेन, सनितपुरनि आलालुद्दिन आरो आइनुल हक होनना फोरमायथिदों। सिग्रोमनायाव बिसोरनिफ्राय पुलिसआ 95,000 नकल रां, सिगिसगर रां दाबिनायाव बाहायग्रा लावथि गंनै, गंजि मबाइल फन, लोगोसे दाखाथि खालामनायाव बाहायग्रा AS02 AG 7901 नम्बरनि गंसे स्कर्पिय' आरो AS07 X1 666 नम्बरनि गंसे स्विफ्ट गारिखौ जब्द खालामनो हादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसोरनि हेंथायै गोबां जिल्लानि दाब दाब पुलिस थानायाव गोबां सुबुंफोरा केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन होनना मिथिनो मोनबावदों। बिसोरनि हेंथायै दासान्दि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।